नोंनो जन्म जादों नालाय नोंनो जाग्रोथार नो माया जादो गुड मर्निं आफा हेपि बार्थडे टु यु दिनै आंनि आफानो जानानै आय आय फिसा दे आफा दे एकदम बारे गिदिर मानसि जाथों ना मा होनो आफा दे ओंखारदो दे हेपि बार्थडे बाबो स्कुल दङ खुनु खोथा गैया ओरै सासेया गासिनो अबाव स्कुलाव लांगोन ना अके नों हेपि टु इउ दे हेपि बार्थडे टु इउ होनदो हेपि बार्थडे टु इउ आदा होनलाय दे हेपि बार्थडे टु इउ आदा दायो होनगोन खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग इउटुब थामखौ फिनखौ सबर बाबा सयमा जिउ जोबफबाननाय महर लानो सोनाफोर दा मुगायो ओमफ्राय ब्लगखौ फुरा जोबोद सायलांबो जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो फुंनि हनै 8 जालायलायनोसै आरोना दासो रेडि खालामगासिनो दङ बिमायाबो जायबो दङ बिदिनो दङ आरोना थ' मिन्थिखाबाय नोंथांमोना दिनै आंनि आफानि हेपि बार्थडे टु इउ टु इउखौथ' नांलामोन आंनि आफानि हेपि बार्थडे आरोना शेरु लाल जाबाय आंनि फिसायाबो हा बे सेस खालामोन दे बाबा नोंखौ दा थ' आंनाबो ओरै हाबाफारिया चालु स्कुलाव चक्लेट लांनोनो बिमाया दोनहैनांगोन थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लगआव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो बेनिफ्राय रिकुवेस्ट खालाम सोरबाफोर गोदान मावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनां गालां लाइक कमेन्ट शेयार खालामनां आरोना थ' लासै लासै आं ब्लगखौ लालांबाय थानोसै खामानियाथ' एसे बुरजायैनो जाखासिगोन आंना बेबायदि समाव हारसिं बिमायाथ' खामानियाथ' हेभियानो जाखायो जाखिनि फिसा पार्टिबाबो थ' आखायाव लादों फिसा पार्टि खालामनो थ' दिनैनि दिनाव सोर सोर नुजाफैनो हायो बिमा बुरै बिखुनजो बुरै बिफा सोर सोर सफैनो हायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना बाबा ओंखारगासिनो दे मोजाङै थाखा आं दिनै रायनो बादों फैदो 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 मैयानि ड्रेसखौनो स्राय गानफिनबाय आंहाबो मैब्रुब्रुंनो फिसाखौ दोनना फैगोन बाबा थाला खेवाखै दे दे सोलो जलदि सोलो मानसिया ओमफ्राय इमारजेन्सियावसो हाबहैनांबाय आरोना आयौ ओमफ्राय आहा बुथेथे ओमफ्राय मा होनो फिसालानि बेगखौ बाया जि गोबाव जाबायमोनहाय आङो अन्थाव बाथाव हारसिं थांनायनिफ्रायनो बा गावखौ बानायनिफ्रायनो बिनानाव देरनायनिफ्रायनो माथो जि अजन मोनफिनबाय दिनै अन्थाव बाथाव बेखौ लानानै साइकेल सालायलाङो बेखौ लानानै थाबायलाङो उफाय गैया गाव गावनि फरासुनानि अजनखौ गाव गाव थिखांखानांगोन बहाथो सोरथो बिमा बिफा थिखांना होबाय थानो मोनो खिन्थु आयै इसोर भगबान अजनानो मोनमारदों ओरै सासे सुबुङा रेडि सिदा सिदि गावसिनि स्कुल खाथिनि दखानावनो हाजिर माने चक्लेट लांनोनो लोगोफोरनोहाय गावस्राबो मोनजाबाय थायो नालाय माने लाबोलायबाय थायो बिसोरो बार्थडे जाबाथाय चक्लेट मोनजालायो मालाबा बिनानावबो गरसे लानानै थाङो हाहाकारनो गाव मोननायखौनो ओमफ्राय मैया माने लाबोफानो बावदोंहाय आं गोसोआव थाखादोंमोन न'निफ्राय थांनायाव उनाव बावगारगारदों आरोना ओंखायनो खाथिनि दखानाव मोनखायो नालाय मा चक्लेट सोंदोंमोनथाय ओमफ्राय कफि चक्लेटखौनो लाबाय आरोना गरनै गरनै हैनोसै होननानै ओमफ्राय गाव दा सोर सोरनो होयो 200ता लानानै थांबाय आरोना आसि घन्टा लाबाय बाट आं स्रां खालामनानै लानो हाबाय जिबो एसे सुनांगौ नै सेस फैलाबो मालाबो नै सासे सुबुङा ओमफ्राय गाइखेर ओंखाम जानोनो ओंखाम मोजां थरसे दङ बेखौनो गाइखेरजों होगोथानसै आङो बोरो फैदो ओंखाम जाग्रायाव बाय गोमोरलांलायखो नाने दे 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 माबा लायदों बिमानो हा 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 बेखौ नांलाया मा लोखि फिसा फैदो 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 माव फैदो सोरां टेबोल नांगौ नां भगबान बिमाया जेसेबां नाथुर खानबावगोन इसेबांनो नै आं दौगोनथ' नायथारनां मा खालामो नायथारनां नुदों हारसिंबाबो बुद्रु बुद्रा दोननानैबाबो नै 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 हाबाय नालाय गाव गावबागाव नुदों थिग खालामनानै दोनफिनबावलायो बोथ्रोदलायनानै नुदों नै रायजोफोर दासो न' सिबदों आं नै दे आयै दे दोनदो सना आइ सिङाव माबा दंबावो ओइ मा मुलि मोनदों नोङो साफा खालामनायखौ मा मुलि मोनदों हो लांथारनांगोन आरो ओंखार आं बोनसै ओंखार दे नांखागौ दा बिदानोबो बा हायोथ' सोरनायाबो हमनो हायोथ' लोखियाबो बा गावनि नांगौखौलाय मा हाया बेलाय ना खिना फैदो फै बा बेखौ फुजिगोरसै एसे फाजोनो बिमायाबो दासो साहा 9ता बाजिलायबाय देहाय दे सिबिनां आलासि गथ'
बिलाय बेयाव जिरायनोसै खामफ्लायाव दुमा दे मावगोनो माखौ दांगोनो जानानै सुनाफोर आङो ओंखाम ओंख्रिखौनो एसे हानायखिनिखौ दांगोनसै आधा आधि बाखिथ' बाजार फारसे खारखोलांनांगोन ओमफ्राय नै फिसालानि बार्थडे नालाय सुनाफोर गावनि फेभरेट जोगोनारखौ एवनानै होगोन आङो दिनैहाय बिराद मोजां मोनो बियो जोगोनारखौ आरोना एवना होगोन आङो ओमफ्राय आंहा बै यामोलनि 80 बोसोर जालायलांबायदां नै जागोन आरो दिनै मटरफोरजों ओमफ्राय मा मा आइटेम संनाय जायो सुनाफोर बेखौनो जालाबायनोसै ओमफ्राय खेमसेनो स्र' दुगैनानै लाबायबो ओमफ्राय इसोरनाव आलारि बाथि लागायबाय फिसानि जोनोम सान जिहेतु गोसो गोरबोजों फिसानि थाखाय एकदम आर'ज आरोना ओमफ्राय रेस्ट गैया सनाफोर एकदम एफाजोंनो फिसानि गानग्रायाबो सफैखाबाय आरोना गैलाहाय माबा मिलायनाय सफैयाखैबा थैखादो बिहरनाया लेट जादों अबेबा मैया सफैबाय ओमफ्राय नैबे आरोना खेवनानै नायगोन आं रसनाफोर जाबाय थिगैनो दं ड्रेसफ्रा आरोना गिदिरैनो थिगैनो दंजोबो अबेबा मैया सफैनाय बा दिनै सफैबाय गांनैया दा गाव गानबा देखायनोसै आरोना सुनाफोर आङो फिसाजोखौ जि गोलाव गारखोमाबोनानैसो हाजिरा ना मैयानि हरेक माल ड्रेसखौ गानफिननानै आङो एसे थांनो ओंखारबाय नांगौ रोखोमनि बुस्थुफोरखौ लायदोसै ओमफ्राय आलासि बिथां फैगासिनो दङ बेखौबो लाबोफानोसै एफाजोंनो आङो बे बिब'जों लाखिबाय आरोना एकदम थैनोबाद आरो एकदम उसुखुदु उसावबार एकदम दिगदारखौ मिन्थिखाबाय नालाय ओंखायनो जेने थेने लाखोमानानै ओमफ्राय आङो सिउ फैबाय आरोना उरायलांगोनसै आङो भिडिअ लाबाय थानो बारा समय मोननाय नङा खामानिया इम्परटेन्टसिन आलु गैला 50 ना गोदै गोबाब एसे लाबाय आङो जुदों नै बिसोरो ओमफ्रायहाय मा होनो बिदिथ' जेबो आइटेम गैया आंना सिम्पोलसा दखाननिफ्रायनो मोनफा मोननै लांनाय ओइथिंजाय नेमखि जुगासिनो दङ बेनो आरो मिस्टि भुजिया नेमखि बेफोरनोसै आरो माथोबाव आं जेबो रोंला होननाय जानोसै बुस्थुफोरखौ नायनानै सिनायखायो फिसा पार्टि होननानै आरोना जायो लाबाय आङो ओमफ्राय सारप्राइज दङ सोनाफोर र' ओइयाव सासे सुबुं गसंनानै दङ र' आं देखायनो मैया फैयाबाय जोंना दिनै खावब्ला फैदों आरोना थाग थिग आरोना हमथामजागै ओइ नै बास स्टेन्ड खाथियाव केकआ मैयानो माबाखानाय फ्रिज गैयैखायसो लांफैयाखै आङो दिनै लांनोसै आरोना फ्रिजआनो गैजा रोङाबा मैया फैसा होखांनायनि उनावसो गोसोखांबायना आङो फ्रिजआव दोननांगौ होननानै ओमफ्राय फ्रिज गैजा रोङिनि आखला बेनो आरोना नङाबा मैयानो साफा लांजोबखागौमोन आङो आरो केकखौ नायबानो सिनायखागोन बेसे गिदिर पार्टि लानोसैहाय एसे बुस्थुफोर लांनोसै आरोबाव नांला लाबाय नों लादों माया केकखौ लानोसै बेखौ बे सासे सुबुङा ओइथ' केकखौ एसे पेक करि देथ' बायदि नानिनो नङाबा दा अयथासार खालामगोन बियो न'आव साहा फुदुं मालायनि इयावनो कफि लोंलांखानोसै दखानावनो बुस्थुफोर लाबाय बेयावनो न'आव साहा लोंनायनि टाइम गैखाला सानसु जाखाबाय थाबाय थादों माव नों आबैनि सियार होलायलायदों जिराय होनदो इयो आयंजों बिदि थाव दाफबनानै थाजोब्बाय नै खर' माथिया थांदो नै आबैया केक लाबोदों नोंनो मा बेलाय नै आबैया खेवगोन आबैयाव खेवनो हो आं बुस्थु बहननो माबारे बाबारे जादो जादो दे जादो मैयाबो मोनसे मावजि बादि दागो नालायनाय जादों बेखौनो आइसो दिनै बार मामि जादो दे मैया आरो लाबोस्लाब मोना ओमफ्राय आं अमा बेदरबो लाबोफाखादों फवासेल' लानानै जोगोनारजों एवजानो लागामोन बिमा फिसा खिन्थु माया आं ओंखारहां जानायावसो फन हरबाय अबेथिं मोनलाय होननानैहाय ओमफ्राय दा आधा केजि लाबाय ओमफ्राय रुबायबो आरोना ओमफ्राय नै गाइखेराबो थफ्लानै साहा थाहा लोंनांगौ होननानै आं थफ्लानै बिहरखादों ओमफ्राय माइरङा दहायनो सुखानायमोन बिमा फिसानिल' ओमफ्राय होदेरबाय आरो आं माइरंखौना ओमफ्राय जानबाय संनोसै ओमफ्राय सानबाय आङो रावबोथ' गैखाया अमा बेदर रुहोलां बा ओंख्रि संहोलां बेलुनखौबो एसे सुहोलां खालामसै होननानै ओंखायनो सुबाय आरोना ओइथिं बिबै फिसौ पेटार रायलायगासिनो दं ओमफ्राय आं बेलुन सुनानै बे बेलुननि स्वादखौ जा गाज्रि मोनो सनाफोर आयौ थैखागोनसो आङो फिसाजोनो होबा सुनानैसो होयो आरोना ओमफ्राय नै एसेल' सुनो हादों आरो आङो सुग्राबो गैया खुगाजोंनो मुगै बांसिन बा बांसिन सुबाय आरो बिदानिसोमोन लायैनो
दुनियानि गेदेर खालामबाय एवबायबो आङो लगे लगेनो ओमफ्राय अमा बेदरखौ दिनैखौ बारा स्पेशल बादि मोनाखै आङो खिन्थु अमा बेदर नालाय गोथावआथ' जाखागोन सनाफोर सानबा जाबाय बेदर जायैया दिनै जायाबा सानब्रै फुरा जाबायाना दिनै सानबायाव बेदर जाबाय जोगोनारजों एग्लिनोसै आरो मा ना दे जा आखद ना मा आखदानो गैला आबै दे होननो थां भाजासो खालामथारगोन आरो ना नै जाहांबायानो रानबावथारसै बेखौ एवबाय ओमफ्राय नै फारसेथिं बिबैखौ ओइ थाइनै ना थाइनैल' आख्रद दंबावो बेखौनो जा देनो होगासिनो थौसि जनायजों बिबैयाव लागाव बरिया मोनबाय जोगोनारा गेब्लेजोब्बायसो ओंख्रि मोननायजों दुइथा जानायजों ओमफ्राय फिसालाखौ लानानै फैनायजों आरोना ओमफ्राय मा खालामनाय जाखो बियो माबा नोंनि थाखाय सारप्राइज दङ रुमावहाय आर इउ एक्साइटेड थांगोनसै न'आवहाय सोर फैदों ना आदानि खिथादोंना ए दहाय थेमाखौ मोनबोबाय आबैनो हरदो आबैनो थेमाया गस्लाया नायलाय नै आबै लाबोनाया मा बे मोननैयानोथ' आबै लाबोनाय बा नोंनियाबो सफैबाय मादि मोनदों हा दुगैनांगौ बादियाव जाम्बा हामा दुगैनांगौ मा गस्लाया नायदो जाम्फारा दिनै कमेन्टआव जासिगौहाय आंना बिथांमोन ओंखारबाय थानानै Are you happy? दुगैग्रो थां गाइसमोननो खिथाखादो आसलि गिफ्टआ मा नोंना 50 करोड़ स्मार्ट वाच भगबान मैया लानानै फैनांबाय जा दुखुनांथाव आङो देखायनोसो हामफ्ला सिमफ्ला जालायदों अयथासार जनमबो होनांगौ गिफ्टबो होनांगौ केकबो लायनांगौ बार्थडेबो खालामनांगौ खम जारला नै स्मार्ट वाचआ मालाय मबाइलजों कानेक्सन जागोन नालाय बिदिबैजों मबाइल माबाजों घरिजों रायलायनो आंखौ फनाव हरथ' होनगासिनो बिमानि मबाइलाव एप्सआ दङ नालाय बेजों कानेक्सन खालामनांगौ आंनि नाम्बारजोंहाय गावनि मबाइलजों माबाजों गावनि घरिजों बुसिगोन आरो बियो डायल खालामसिगोन मैया बिफाजों रायलायबाय बिनानावथ' मबाइलजों रायलायनो होगोन नालाय गावखौ सेख'यो एबार मालाय घरिजों रायलायनोसो जाहैदों ओइसिम थांनानै रायलायहैबाय मा होनो गेटसिमावबो खोनायो बाबा मबाइला न' सिङाव माबाया घरिया गेटआव दे लाय मोजां देखायनांगासिनो 50 करोड़ 7 करोड़ नामा अमिताभ बच्चननि 80 करोड़ हामा वालपेपारा मैया बिमानि मबाइलजों बदलायबाय बिदि नङामोन बा गोकु अल्ट्रा इनस्टेंट एखमबा फिसालाय एखमबा बिमा गानसै आरो ना बा आं होआ गानखोमागोन स्कुल थांबा गानखोमाखाया आंना देहाय गानखोमाया आफा थेंक इउ आंनि चार्जारजों चार्ज होयो नालाय आं गानखोमानो मोनो माबा 2700 ना मायाव दंमोन ओमफ्राय बहुत खम 2300 ना मायाव दंमोन ना बाबा 2800 दंमोन डिसकाउन्टआव मोननानै 2000 एसे गाहायाव मोनबाय आरो मा होनोलाय आरो गैला आंखौ आरो दा लुथिसै आं हालिया सहायनो एकदम सुइन नङा आरोना जोब्बाय बेना बे बोसोराव जानुवारियाव मोनखाजोब्बाय आरो नेक्स्ट जानुवारियावसो मोनसिगोन दा जेबो दाबिखासै नै ओमफ्राय घरिखौ जा बिबैनाव फन बुबाय आंनि मबाइलजों कानेक्सन खालामनानै आरोना ओमफ्राय आङो बै लामासिम थांना रायलायहरलाय दे आबैजों होननानै माने बिबैयाबो दिलाय होनबाय नालाय उफाय गैया ओमफ्राय मा होनो आङो बेजोंनो कानेक्सन ओमफ्राय आं माबासो खालामबायना भिडिअ खालामबाय नालाय ओमफ्राय साइलेन्ट जादों आरोना भिडिअआवबोथ' नोङो साउन्ड नांगौ नालाय ओमफ्राय उफाय गैया नै मालाय बिसिबां गेटसिम थांबाबो खोनायो बिबैजों खोनादों होनलायगासिनो आरो सानैजों खम जारला दे जादो बेना मेगनाबो खामा जानाय नङा फागलना जादो मा जादो खिजादो बेखौ जा मटरखौ जायो बियो आम
ओरैबा 0-1सो ओरैसो दोसाला रेडि जागासिनो दङ ओरै फंबायखौ नेदों ओरै रेडि दं मालाय गावनि पार्टनार्सफोर एकदमबारे ना बार्थडे गाना मोजां खनखा दे रेडि दे Happy birthday to you Happy birthday to you Happy birthday dear Ishan Happy birthday to you deh off खालामदो deh हादो deh deh हादो deh पार्टि फिसासो दा दे नोंनो जाग्रो नोंनो जन्म जादों नालाय नोंनो जाग्रोथार इसी दिन को 10 साल हो गया 10 साल मेरा बेटा शेरूलाल हो गया जादू नो जादू नोंबो शेरूलाल आयो नो माया जादो ना नोंहाबो जादो ना नों जाबायनो आयो आबै दौदो एसे नानि मोनो दौदो एसे आबैनो दौदो दे दे नानिनो आखाइजों दौ आखाइजों सिखाजों बोरै देगारजों दौनांगौ आखाइजों मा बेजोंसो दौनांगौहाय सथां बाथां बोरै जाखो दे आं आरामसे रानसै सोरबा सोरबा टिउसन दं सोरबा माबा दं रावबो टाइम गैया लोगोफ्रा एसे हरदो बाबा थिग आं रानना लाबोगोन दे बे देवानो लाजिदों बोसोरावसो खनसे बारनो जायो नालाय ओंखायनो लाजिनो लाजिनाङाथ' आरो बारा जासोरां थांनो ओंखारबाय मालाय नानिया ओरै खुलुमहरदो आबैया बिदि जायो बिदिनो अरायसम माथुर बिसोर थांफिननाय फैफिननायनि खोथा दख'नासो स्राय गाननो सानदोंमोन केक हानायनि सिगां गैया जाया भिडिअ लाग्राबो गैया टाइमाबो आथुर माखौ ससे दोननानै फैनोसै आं साबि लाखाबाय आरोना रिक्सा गैस'ना फैनानै स्रां स्रिं खालामनानै एबारना जोंहा खाथि रुममेटफोर साहा लोंसै आरोना साहा जानबाय आङो गैया सनाफोर बेनो माबा हौवा गथ'सा नालाय देलायनाय मानायाव इन्ट्रेस्ट गैया बारा बिदियाव इन्ट्रेस्ट गैया लोगोफोर फैदों बिदिनो हायलाब हायलाबसो आरोना ना आंनि फिसायासो बिदिथाय आं मोनथिला आरोना बाट आंना बिदिनो लोगोफोर मोनबाथाय बार्थडे ना मादे खुनुरुखुम केक हाखांबाथाय एकदम गैला एकदम लेनदेनानो गैला आरो गायबसो ओइ आगोलावबो बिदिनो गायब जेब्लायबो बिदिनो आरोना गेलेनायावसो मुखुब जायो दाबो बै लांदाङाव जि गेलेगासिनो ख्राव ख्राव सोरबा टिउसन गोनाङा थांबाय टिउसन गैयिया दङ सोरनाबा टिउसन टाइम जाथ'वाखै बिदि आरोना बिबायाबो थांबाय ओमफ्राय आङो खाथि खालानिखौ एसे लेंदों दाख्लै एन्टाबाव फैनाय मादैमोननिखौबो आं लेंहरदोंमोन दा सोरबा बेस्थ'बाथ' फैनो हाया फैयो ना फैया जायखिजाया आं लेंदोंमोन आरोना ओमफ्राय कयेकजनसो आङो लेंदोंमोन सनाफोर दा फैयोना फैया बेखिनि फिसालानि केक हानाय हाबाफारिया जोब्बाय आरोना सोर आलासि फैबावनो लागा नेक्स्ट ब्लगआव शेयार खालामनो नाजागोन आङो सनाफोर दा अनलि माखौल'सो आङो शेयार खालामनो हाबाय माल'सो फैग्रोनो हाबाय थ' थांबायबो बिहा फैबायबो जाबाय लोंबाय नै हुलुस थुलुस हाबाय माबाय थांबाय बेहाबो टिउसन दं बायदिसो आरोना बिबैयाबो साननो नांला जे बेटे पापा केकजोंनो बेटे पापा गोदाव सोराव पार्टिखौनो देखायो थ' बे पार्टि सार्टि जेबो नङा होननानै बुंजायो जास्ट हेपि बार्थडेनि दिन आरोना ओंखायनो बेखिनि खामानिखौ मावबोनाय जाबाय आङो बारा प्रसेसबो रोङा आरो आंना खामानि मावनो मानसिबो गैया ओंखायनो आं हुलुस थुलुस गिदिर जेबो खालामनो हाया ओंखाम संलायनाय आं खालामनो हाया खुनुरुखुम बे गोदै गोबाबजोंनो थगायनायसो आरोना आंना बेखिनिल' देनांफोर खालामलाबाय थासिगोनहाय थ' दा आङो बे ब्लग्सखौ दोनथ'नोसै नोंथांमोनजों सिदा आपल'डबो होनोसै फिसालाया दिनै आंना 10 बोसोर फुरा जाबाय आरोना दिनैनि दिनावनो आङो एकदम नर्माल डेलिभारि खालामदोंमोन आरोना फिसालाखौहाय थ' बेखिनि आरो सासेनिखौबो खिथाखाबायानो जोंखौथ' आं खिथाखाबायानो हासिदों थ' फिसालाया नर्मालमोन बेखिनि आरोना सनाफोर दा दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फरायनो लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ' थेंक इउ सो माच